So hello guys, nontonमोनखौ आंनि फुड ब्लग एडिशनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय। So guys, दिनैनि टपिकआ जागोन प्रकाश आदानि सायाव। So जितु मेन टपिक आं बेखौ बुंनायनि सिगाङावनो नोंथांमोनखौ आं सिगाङावनो बुंग्रोनो सानो नोंथांमोना प्लिज भिडिअखौ अननानै जोबजासिम नायाबा माने नोंथांमोना जेबो बुजि मोननाय नङा भिडिअनि जि मिनिं दङ गेजेराव जि बाथ्रा बुंगोन आं बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना बुजि मोनजोबनाय नङा आरो जेबो हमना मोननाय नङा माने आं मानि सायाव भिडिअ बानायदों आरोना गाइस। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन प्रकाश आदानि सायाव दावहारु बसुमतारी जितु मेगन खाना बेखौ लानानै जागोन आरोना भिडिअआ। ओमफ्राय आं बे मेन टपिकआव थांनायनि सिगाङावनो आं फंनैसो बाथ्राखौ बुंग्रोनो सानदों नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनासं आरोना। बायदिसिना जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां जेनेबा इउटिउबारफोर दङ जि खामानिखौ माने बायदिसिना एमपि बा सिएम बा सोरबा मिनिस्टार सोरबा जायखिजाया आरो एमएलए फोरा मावनो हायिफोरखौ माखासे इउटिउबारफोरा मावगासिनो दं आरोना बे खामानिखौ। ओमफ्राय बे खामानिखौ मावनायाव ओरैबायदि माने रिस्कि दङ थेवबाबो जेनेबा जोंनि गोबां बर' इउटिउबारफोरा हेल्प खालामगासिनो थेवबाबो माने बिथांमोनखौ क्रेडिट होनो नागारै जेनेबा गोबां माखासेया मानसिफोरा माने नेगेटिभ कमेन्ट हरो आरोना। स' नोंथांमोना बिदि नेगेटिभ कमेन्ट हरनाङा मालाबाबो, मानो होनबा एसेबां माने गोरिब जेनेबा गोबां न'खर बायफ्लेलांनाय बायदिसिना दुखुथिया मानसिफोरखौ हेल्प खालामनायनि उनावबो जुदि मानसिफोरनिफ्राय गाज्रि जुदि कमेन्ट मोनोबाथाय गोसोआ बिराद माने बायग्लिलाङो आरोना भिडिअ बानायनो हाया जायो, डिमटिभेट जालाङो। होमबाना डिमटिभेट जानाय लोगो लोगो माने भिडिअ बानायनो इन्ट्रेस्ट मोना। होमबाना दा जोंनि बर' हारिनि गेजेराव गामिफोराव आरोना गामि गेजेरफोराव गोबां गोरिब मानसिफोर थायो। बिथांमोननि न'खराव थांनानै सोरबा इएम सिएम बायदिसिना गिदिर लिडारफोराथ' थांनानै न'खर हाबनानै बिथांमोनखौ हेल्प खालामैया नालाय। बेफोरखौ इउटिउबारफोरा खालामगासिनो आरोना। दा बेनि गेजेराव जोंना प्रकाश आदा, प्रकाश आदाया बेफोर खामानिखौ मावगासिनो थेवब्लाबो बिथांखौ माने क्रेडिट होनो नागारै सोरबा बिराद नेगेटिभ कमेन्ट हरो। स' नोंथांमोना प्लिज बिदि खालामनाङा आरोना, आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौ। मानोना बिथांमोना बिराद रिस्क लानानैबाबो बे खामानिखौ मावगासिनो हेल्प खालामगासिनो। आं बेखौनो नोंथांमोननो खावलायनो सानो आरोना फार्स्टआव। गाइस, दिनैनि मेन टपिकआ जादों बेनो जे नोंथांमोना सोरबा आंखौ बुंहरदों जे प्रकाश आदाजों रायलाय, सोरबा बुंदों इंलिश मेकारजों रायलाय। बेफोरबायदि रायलायनायजों जेबो जाया, मानो होनबा आं रायलायखांबाय आरोना। प्रकाश आदाजोंबो रायलायबाय खनसे। नोंथांमोना आं दाखालि मोनसे भिडिअ हगारनायनि सिगाङावनो आं रायलायखादोंमोन आरोना प्रकाश आदाजों। ओमफ्राय रायलायनायाव आं बुंबाय जे प्रकाश आदाया थां नोङो दावहारु बसुमतारीनो आंनो नाम्बारखौ हो, आंनि नाम्बारखौ। ओमफ्राय दावहारु बसुमतारीखौ आंजों रायलायहो खनसे होनना बुंबाय आं। ओमफ्राय आङो दावहारु बसुमतारीनो हरबाय जितु मेगन खाना जायोबा बे नाम्बारखौ हरबाय आरोना। ओमफ्राय बियो रायलायदोंनो प्रकाश आदाजों। मा रायलायखो आं बाराखौ जेनेबा आंहा इनफरमेसन गैया बेनि सायाव। खिन्थु मेन टपिकखौ आं बुंगोन जे जेनेबा दावहारु बसुमतारी आदाया माने प्रकाश आदाखौ बुंदोंनो आरोना, माने आंनि मेगना जेनेबा हामनाय नङा, फाहामसेयावबो हामनाय नङा बिदि होननानै बुंहरदोंनो आरोना प्रकाश आदानि सिगाङाव। प्रकाश आदायाथ' आंनि जेनेबा भिडिअखौ नुनानैनो बियो माने आदाया हेल्प खालामनो ओंखारखादोंमोन आरोना। खिन्थु जायबा बेमारि मेगन खाना बेजों रायलायनायाव बे मेगन खानायानो बुंहरदोंनो जेनेबा प्रकाश आदाखौ जे मेगना हामनाय नंला होननानै। खिन्थु बे खोथाखौ आंनो सिगाङाव बुङाखैमोन दे गाइस, माने आंनो बेफोरबायदि इसिबां इनफरमेसन होखायाखैमोन माने जे जोंना दावहारु बसुमतारी आदाया, बेनिखायनो आं जेबो मिथियाखैमोन आरोना बारा। ओमफ्राय दा आं प्रकाश आदाजों रायलायनानै बेखौ रायलायहोबाय नालाय, ओमफ्राय बियो गासै बाथ्राखौ बेनो खिथाजोबदों आरोना क्लियारलि। बेनिखायनो दा आंबो हेल्पलेस, प्रकाश आदायाबो हेल्पलेस, ओमफ्राय इथिं जोंना जेम्स आदा दंबा जेम्स आदायाबो थाहैबाय, जेम्स आदायाबो हेल्पलेस। रावबो हेल्प खालामनाया गावबा गाव जायगायाव थाफिननांगोन आरो। मानो होनबाथाय जेनेबा फाहामनो हायाबाथाय जों जेनेबा बिनि थाखाय पाब्लिकनि सिगाङाव भिडिअ बानायनानै जुदि डनेसन कालेक्ट खालामोबा पाब्लिकनि नोजोराव बिराद माने गिदिर मोनसे चिटिं खालामनाय जागोन आरोना, बियो थगायनाय जागोन। बेनिखायनो बेनि सायाव जेबो भिडिअ बानायनो हानाय नङा होननानै सानदों आरोना। दा जोङो बुंनो थाङोबा माने जोंना प्रकाश आदानि सायावसो जागोन आरोना। बियो माने एकदम बिराद गोबां मानसिखौ हेल्प खालामसेयावबो बियो माने सोरजोंबा फैसा जानाय मानायनि खोथा बुंजाहरबाय थायो आरोना। बिराद बोरैबा नाङो बेफोर खोथाखौ खोनाबाथाय। बिदि बुंनाङा आरोना, बिदि हेल्प खालामग्रा मानसिफोरखौ मालाबाबो बिदि बुंनाङा। सासे बर' मानसि जाना बर' मानसियानो बिदि बर' मानसिखौ हेल्प खालामग्रा मानसिखौ जुदि बिदि बायदिसिना नेगेटिभ कमेन्ट बायदिसिना गाज्रि कमेन्ट हरोबाथाय माने बिराद माने गोरोन्थि मावदों आरोना नोंथांमोना, बिदि खालामनाङा। सापर्टसो होनांगौ जेनेबा। आरो
दिनै सासेखौ हेल्प खालामबाय गाबोन सोरबा सासेखौ हेल्प खालामनो थाखाय माने सापर्टसो होनांगौ जेसेबां हायो नोंथांमोना बिसोरखौ हानायमानि सापर्ट होनांगौ आरोना थ' आं बेखौनो खावलायो नोंथांमोननिसिम थ' दा दाउआरि आदारनि केसखौ आङो बुंनोसै थ' दाउआरि आदारा जेनेबा बिराद माने न'खराव गोरिब नालाय स' मेगना फाहामनो हायाखै बियो खिन्थु मेगन नुवाबाबो माने बियो बिराद नाजागासिनो दे गावनि खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दा गोबां बायदिसिना बिदिनो स्ट्रागल खालामनानै मिउजिक भिडिअ दिहुनदों ओमफ्राय दा गान मोननै बिना रिलिज जानो दंबावो बेबो रिलिज जागोन आरोना साननैसो उनाव नोंथांमोना गासैबो हेल्प खालामलायबानो जाबाय जोंना दावहारु आदानि माने गानखौ नोंथांमोनाथ' गारांखौ खोनाखादों दाखालिनो माबायदि बिराद सुइट आरोना बिनि गाराङा मोजां नाङो साफा थ' दा बेखौ हेल्प खालामनो होनोबाथाय ओमफ्राय रावबोथ' दा हेल्प खालामनाय नङा भिडिअ सिटिं खालामनाय बायदि जाहैगोन स' थेवब्लाबो माने आं नाजागोन बिथांनो जेनेबा बिथाङा जाहाथे गावनि लाइफआव साक्सेस जानो हाथों स' बिनि थाखाय आङो इयुनाव आंनि जेनेबा साबसक्राइबारफोरा फल'वार्सफोरा बारायोबाथाय आं बिथांजों रायज्लायनानै बिथांखौ एसे सापर्ट खालामनो नाजागोन आरोना आंनि इउटुब टिमनिफ्राय हायोबाथाय स' बे सापर्ट खालामनायाव नोंथांमोनासो आंजों हेफाजाब होनांगोन मानो होनबाथाय नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामाबा आंनिया फल'वार्सबो गैयाबा साबसक्राइबारबो गैयाबा आं माबायदि हेल्प खालामनो नङा होमबा स' गासैबो जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ ज' खालामनानै जेनेबा गासैजों जों ज' जानानैसो हेल्प होनांगोन सोरखौबा सासे हेल्प होयोबा मानो होनबा जों गावबो गोरिबखा हारसिं जोङो मदद हैनो थांनो हाया सोरनोबा लाख थाखा गारनानै जों हैनो हाया नङा होमबा बायदिसिना प्रब्लेमाव गोलैयोबा स' बिनि थाखाय आंनो माखासे साबसक्राइबारबो नांगोन नोंथांमोननि सापर्ट नांगोन सोरखौबा सासे मानसिखौ हेल्प खालामनो थाखाय बिदिनो नोंथांमोननि आङो सापर्ट मोनोबासो आं हागोन आरोना स' नोंथांमोना प्लिज अननानै आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो आरो जायफोरा नायदों साबसक्राइब खालामालासिनो थांनाङा मानो होनबा आंनि साबसक्राइबारा बिराद खम चेनेला गोदान स' जेसेबां हायो नोंथांमोना सापर्ट खालाम होमबानानो आङो माखासे बर'नि गेजेराव गोरिब सोरबाफोर जेनेबा हाद्रायैथार सालायनो गावनि जिउखौबो थ' बेफोरबायदिखौ आं हेल्प होनो नाजागोन आरोना नोंथांमोनजों लोगो नांनानैसो जायो खिन्थु माने आं हारसिं हाखाया बेफोर खामानिखौ मावनो थ' नोंथांमोना आंनो सापर्ट होनांगोन नोंथांमोना प्लिज अननानै आंनो साबसक्राइबखौ खालामना होथार आरोना ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालाम आरो माने खाथियाव जिथु बेल आइकन थायो नोंथांमोना बेखौ आरो एकदम होथार आरोना बेल आइकनखौ क्लिक खालामनानै नङाबा आंनि भिडिअ बानायनायनि जिथु भिडिअनि लिंक नटिफिकेसन बे नोंथांमोननिसिम मोनहैनाय नङा आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ जुदि माने चेनेलखौ साबसक्राइब खालामोबाथाय नोंथांमोना बे बेल आइकनखौबो थुफाखा आरोना स' भिडिअखौ शेयार खालाम नोंथांमोनजों आं उनाव लोगो हमगोन दा गासैबो हेल्पलेस जानानै दंथ'यो दावहारु आदा बसुमतारी जोंना दावहारु बसुमतारी आदाखौ हेल्प खालामनो थाखाय हाया जाना दङ आरोना प्रकाश आदायाथ' मालाबाबो हाया ना बियो माने सापर्ट खालामनायनि हेल्प खालामनायनि माबायावनो थाखाय बियो खिन्थु जेनेबा जायबा बेमार जाजाग्रा मेगन खाना बे बिथाङा गावनो जेनेबा बुंदोंनो आरोना प्रकाश आदाखौ आंबो रायज्लायखादों बेजों दावहारु बसुमतारी आदाजों बेयो आंनि सिगाङावबो बुंदों आं बिदि बुंबाय होननानै थ' मेगना हामला होननानै बुंदोंनो आरोना थ' बेनि सायाव दा जों मा बुंनो हायाबा उपाय गैया थेवबाबो गावनि न'खरखौ बा गावनि जिउखौ मोजाङै सालायलांनो थाखाय माबा मोनसे हेल्प होनो हायो खोमा आं उनफोरालासे स' आं ट्राइ खालामगोन नोंथांमोना आंजों सापर्ट थानांगोन नोंथांमोना प्लिज अननानै साबसक्राइब खालामना हो चेनेलखौ ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालाम आं बारे बुंदों नोंथांमोना थ' आं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों गाइस आङो मा भिडिअ होयो नोंथांमोना नेनानै थादो आङो नेक्स्टआव मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन थ' मानि सायाव बानायगोन बेखौ आंबो मिथिया दा थ' नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो गाइस शेयार खालामनो बावगारना स' बाय बाय